दे औ आखाया खिन्थु एसे मावो दे गाखोनो हाया मेङो ओइ मा खारफानांगौ नामा माथो खारनो हाया नोंलाय हा माथो खारनो हायाखै मेङो एसेयावनो मैदेर फिसानि बिदैया मैदेर फिसा बबे दिनै मैदेर फिसानि बिदै औ मैदेर फैयो ने नैबे मैदेर फिसानि बिदैनो नै बोरो बेनोब्रा नैया नै नैबो मैदेर फिसानि बिदैया नै बिदिनो गाखोथारो बिसोर आइया जेबो नङा बेफोरजों ओंखारनो गाखोयो गाखोलाय ओंखारलाया बिसिनि खामानि मानसिनि सुबिदासो औ बाबायमोन आं ओइ फैद' नङाबा ओंखारलांफिनसै आं फै ओइलाय मोनबायलै बोरै जाखो गाखोग्राफोरखौ खेबहरलै गैया हाथाराखै मेंबायलै माखासेया बोरो ओइ नै साथामा एकदमबारे मानबायसो फैगासिनो बिसोरखौ नागिरबाय थाला जों गोजौआवसो थांसै आइया मानो ओंखारखो जाथि दसे थाथ'नांगौसो जों गेन्द्रादा मानसिना हाया सेमो जाम्बा खार हायोबा बेसेबां हायो एसेबां एक्सारसाइस खालाम होथारदों आसला आर्निं जादों जायाखैब्रा बिनि ब्लगाला चलो भाई बिसोरो 5 मिनिटाव मोनफैसिगोन मालाय सेंग्रा सिख्लासो बोलो गोनां नालाय औ माथो लांदां गैयासो सहैबाय गोजौआव मिथिबाय बिराद मेङो मेंबाय औ बेखिनियाव मेंबाय आथिं पिकनिक जाग्रा बेरायग्रा जिरायग्रा दंजोबो जिरायग्रा दिनै मानसि खम ओइ बुद्ध मन्दिर दं नै जिनिसनि बिदैया लेन्दाय लेन्सिथार नाहरदो रायजोफोर बेसेबां गाहायाव आं देखायहरगासिनो सहैबाय आं गोजौआव सहैबाय ओमफ्राय नोंथां मोनफैबाय ओरै नाहरदो ओइ गाहायनि मन्दिरफोरखौ बारा फैनाय नङा गोजान जादों एसे फैदों बुद्ध मन्दिर ना फार्स्ट टाइम फैबाय आं बगामाथि दिनैसो दे मालाय सानैया लाइन लालांबाय हा सानैया लाइन लालांबाय बहा जाबायलै बथिं